जोंनि बे आइपवालि पिकनिक स्पटनि कमिटिनिफ्राय जों मोनसे फोसावनो सानदों। बेनो जाहैबाय जोंनाव दा गोबां मानसिफ्रा रायजो राजाफ्रा जोंनाव फनजों कलिं फैगासिनो जोंनि कमिटिनि मानसिफोरनाव जे आइपवालि पिकनिक स्पटआ बन्द जासिगोन बा बन्द जाबाय होननानै दा बिसोरो जोंनि सिगाङाव फनजों सोंहरबाय थायो। किन्तु दा जों कमिटिनि जानानै जों क्लियारिफिकेसन होनो नागिरदों कुनु बन्द जाथ'वाखै आरो बन्द जाथ'वा। मथा-मथि बे जोंनि जेनाखि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो दा पारमिसन जोङो कमप्लिट बे जानुवारि मासनि थाखाय लास्ट जानुवारिसिम जों पारमिसनखौ अलरेडि जों मोनखानानै दंखायो। दा जोङो बे कमप्लिट जानुवारिखौ जोङो खुंगोन आरो बेयावबो जुदि मानसिया जाबाय थायोब्ला जोङो बेखौ एक्सटेनसन जों खालामबावगोन। आरो जोंनाव बेयाव दिनैहाय 18-19 तारिखआव राइडार्सफोरनि प्रग्राम दं। दा बे राइडार्सफोरनि प्रग्रामखौ लानानै गथ'गिला मानसिफ्रा हयथ' गुलुं गुथुं बुजिदों जानो हागौ आरोखि। दा बेयावहाय बे राइडार्सफोरनि प्रग्राम थानायखाय आइपवालि पिकनिक स्पटआ बन्द जाथ'सिगोन होननानै। किन्तु राइडार्सफोरनि प्रग्रामा जाहैबाय बे पिकनिक स्पटनि एसे साउथ खर'आवहाय जोङो बिसोरनो जायगाखौ बानायनानै होदों। बिसोरनावबो दा मोनथाम कान्ट्रिनिफ्राय मानसि फैगोन 400 जन बिसोरनाबो गेदारिं जागोन बेयाव। नाथाय बिसोरनि जायगा सेपारेट। किन्तु जोंनि जेनाखि बे आइपवालि पिकनिक स्पटआव जायनाखि लावखार ओंखाम जानो फैग्राफोर बिसोरनि थाखाय जोङो आलदा जायगा जोंना बे जेनाखि बैग्रि बिफां सायख्लुमफोर दं बे जायगाया अलरेडि बे दंखायो आरोखि। दा बेयाव खुनु लावखार ओंखाम जाफैग्राफोरनि थाखाय उसुबिदा गैया आरोखि। ओमफ्राय एक्सप'फ्रा बेसेबांसो थागोन दा? एक्सप'खौ जोङो बिसोरनो डेटआ दा 15 तारिखआव जोबनोसै। दा 16 तारिखसिम बिसोर डेट बिदोंमोन, नाथाय दा बिसोर एक्सटेनसन बिदों आरोखि। दा जोङो बेखौहाय जोङो दा मोनाव जों रायलायनानै हयथ' बिसोरो एक्सटेनसनसो थाबावनो हागौ आरोखि। दा डिसिसनखौ जों दा बुंथ'नो हाया आरोखि एक्सप'निखौ। किन्तु 15 तारिखसिम बिसोरो अलरेडि डेट बिनानै दं आरोखि जोंनावहाय। होमब्ला पिकनिक जागिरिफोरनि थाखायहाय खुनु बन्द गैया? बन्द गैया, जेबो बन्द गैया। मथा-मथि बे जानुवारि जोबजासेया जोंनि अलरेडि जोङो पारमिसन मोनखानायखा गभर्नमेन्टनिफ्राय। आरो बेयावहाय ओरैबायदि दा बरपेटानि डिसिबो जाफैबाय, बरपेटानि डिसिबो जाफैबाय, जोंनि चिरांनि डिसिबो जाफैबाय, क'क्राझारनि डिसिआबो दा जायगा बानायनो दाखालिबो फैनो नागिरबायमोन। किन्तु एसे गावनि उसुबिदानि थाखाय बे एसे स्टप दोनथ'दों। दा गाबोन समनिहालागै बेबो क'क्राझारनि डिसिआबो जोंनावहाय बेवहाय पिकनिक जाफैगोन। आरो बिसोर जाफैनानै जेसेबांनाखि दा जाफैनाय मानसिफ्रा सार्टिफाइ होदों जे जायगाया मोजां, सेफटि दं। मथा-मथि बेवहाय फैनानैहाय मानसिफ्रा गोजोननायखौ मोनदों। बे खोथाखौ जोंनोहाय बयबो सार्टिफाइ होजोबो आरो। जायगाफ्राथ' क्लियार। जोङो दिनाव गैयाब्लाबो 12 जन 13 जन बेबायदि मानसि जोङो साफा खालायग्रा मानसि दिल्ली जों फाथायो। थ' मानसिफ्रा बयबो फैनानै बेवहाय मा होनना बुङो क्लिन होननानै जों बुंजोबो। गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैयो, नामफोरखौ जों बुंजोबनो हाया। बिनिखायनो जिहेतु बेयावहाय पिकनिक जाफैग्रा जि मानसिफोर रायजो राजाफोर बिथांमोना फैनानै मा होनना बुङो एखे क्लिन साफा जायगा होननानै बेबायदि बिमुं होबाय थायो आरो नाम होबाय थायो आरोखि जोंखौ। बेवहाय गासैबो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै जाफैनो हागोन, बेवहाय जेबो आपत्ति गैया। मानो होनोब्ला राइडारफोरनि आलादाखा आरो जोंनि पिकनिक स्पटआ खुलायैनो थागोन। जे मोनसे खोथाखौ जोङो खोनाबाय थादों जे राइडारफ्रा माबा बे पिकनिक स्पटखौ लाजोब्बाय माबाय होननानै। बे नङा। मानोना राइडारफोरनि जों मोनसे प्लेस जायगा बानायनानै होदों। बिथांमोना बेयावनो खुंगोन, बिथांमोननि बेखौ खुंगोन। बेनिखायनो जेसेबांनाखि रायजो राजाफ्रा पिकनिक जाफैग्राफ्रा लैहोर लैहोर फैनानै बिथांमोना जाफैनो हागोन। पिकनिक स्पटत आइपवालित 18 আৰু 19 তাৰিখলৈকে প্ৰগ্ৰাম চলি থাকিব। ইয়াতে কোনো ধৰণৰ বন্ধ নাই। আপোনালোকে সকলোকে আহিব। পিকনিক স্পটত যেটো আপোনালোকৰ সুবিধা হাতে যিবিলাক মানুহে পিকনিকত আহিব তেওঁলোকৰ খোৱা দোৱাৰ জায়গাটো একদম বেলেগ আছে, অসুবিধা নাই। আৰু ষ্টেজ প্ৰগ্ৰামটো আপোনাৰ বেলেগ ঠাইত আছে। ইয়াতে কোনো ধৰণৰ অসুবিধা নাই। সকলোৱে আহিব, মনোৰঞ্জন কৰি ইয়াৰে আপোনালোকৰ অনুৰোধ জনোৱা হয়।